दिनै बे गोथार सानाव अमृतपुर ब्रह्म सेवाश्रमाव जानो गोनां फैगौ 117तम सरस्वती प्रसार संसदनि माघी पूर्णिमा तिथि आरो 18थि एनुअल कन्फारेन्स सरस्वती प्रसार संसद सेन्ट्रेलनि ब्रह्म धोरोम आरो गोल्डेन जुबली सेलेब्रेशन गसाइगाव डिस्ट्रिक्ट सरस्वती प्रसार संसदनि जथुम्माखौ नैबे अमृतपुर ब्रह्म सेवाश्रमनि जोंनि अमृतपुर ब्रह्म सेवाश्रम रेसिडेन्सियेल हाई स्कुलनि गेलेग्रा फोथाराव साननैनि हाबाफारि फैगौ 31 जानुवारि आरो 1 फेब्रुवारि दिनाव साननैनि हाबाफारिजों बेयाव जोङो ब्रह्म धोरोमनि गोबां आइडियोलॉजी आरो शास्त्रनि सोमोन्दै जोङो भक्त बाबाफोरखौ जोङो बयखौबो हांख्रायदों जे फैगौ साननैयाव आसामनि दाब दाब जायगानिफ्राय जोङो दा माने 8000निबो बारा भक्त बेवहाय जोंनाव नुजाफैगोन। बे भक्तफ्रा बे साननै हाबाफारियाव बयबो बाहागो लानानै मुलुग शान्ति मुलुग रैखा आरो शान्ति सम्प्रीति बयबो जाति जनगोष्ठी अनलायनायनि रादाब मेसेज जों सारा पृथिबी सारा दुनियाव जों हरनो नाजागोन। बेयाव उल' मालयैनो जोङो बे साननै हाबाफारिखौ जोङो बेयाव खुंफुंगोन। बेनो जोंनि अमृतपुर ब्रह्म सेवाश्रमनि गासै खुंथाय आफादनि जोंनि दिनैनि सदबांसा जोङो ब्रह्म धोरोमनि जे आइडियोलॉजी बे गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ जोंनो 1905 मायथाइयाव बर'फोरनि गेजेराव होफैदों आरो बे आइडियोलॉजीखौ लानानैनो दिनै बर'फ्रा दिनै बेसिम सौफैदों। बेवहाय बयबो जाति जनगोष्ठीफ्रा जाहाथे बे साननै हाबाफारियाव बयबो हेफाजाब होयो बेखौ आं गोरबोनिफ्राय बयबो जाति जनगोष्ठी बयबो धोरोमनि सुबुंफोरखौ हांख्रायो बयबो लोब लोब फैनानै जोंजों जाहाथे मदद होफैयो बेखौनो आङो बयखौबो हांख्रायो। दिनैहाय जोङो मानगोनां रबिराम नार्जारी MLA 29 नं क'क्राझार ST ईस्टनि वेस्टनि MLA आरो EM एडुकेशन डिपार्टमेंट BTC क'क्राझारनि बिथाङा दिनैहाय जोंनि बे गेलेग्रा फोथाराव फैगौ 31 आरो 1 जानुवारियाव जानो गोनां मेन पेन्डेलनि लाइखुथाखौ दिनै बे रबिराम सारनि आखाइजोंनो जोङो बे लाइखुथाखौ गायसननाय जादों। बिथाङा लाइखुथाखौ गायसनबाय आरो नांगौ रोखोमनि बिथाङा सहाय खालामगोन होननानै जोंखौ खोथा होदों। बिथाङानो जाबाय जोंनि खुंथाय आफादनि चिफ पेट्रन आरो बिथांखौ जों गोरबोनिफ्राय खावलायदों बिथाङा जोबजासे गावनि दिगजों गासैखौबो नायजोबनानै खुंथाय खुंनो लानाय बे जोंनि गेवलां मेलखौ मोजाङै मोजां खुंलांनायाव हेफाजाब होगोन होननानै खोथा होदों।